नै नै ओमफ्राय बिदिल' ना माना दंबाव एसे? दंबाव एसे। बिदिल' जायो बियो। बे गोदोना थुनबायथाय गोजानि हरनो एसे। ए लोगोफोर बे समावहाय नैबे मोनाबिलि मुगायाव नैबे जायगायाव नैबे गामियाव जाहैदों मोनसे बिराद गिदिर जिबौ फैदों। दा स' बे जिबौखौ आं नायनो थांगासिनो दङ। खोनानो मोन्दों बे जिबौआ ओरैनो 60 केजिसोनि बारा जागोन होननानैहाय। दायो नायनि दा गामिनि मानसिफोरा बेखौ गोबां मानसियानो नायगासिनो दङ। स' आंबो दासो मिथिनायलाय आं नायनो फैदों। थ' जोङो बेफोरबायदिखौ जोङो सिरियाखानाफ्रावसो नुयो, नाथाय बेबायदि गामि एरियायाव फैनाय बा बेबायदि गामिफ्रावहाय जोङो नुफेराखै। नैबे बिसरबारिजोंनो लामा दं होननानै बुंदों। दा थांनि गाइस, आं नायनि माबायदि बियो मा जिबौ। आंनि भिडिअ गेजेरजों आं नोंथांमोननो देखायनो आं थांगासिनो दङ। बेनो आं खोनानाय बायदियै माने गिदिरथार आरोना नै। स' आं लाइफआव फार्स्ट टाइम, आं माब्लाबा बेबायदि जिबौ नुफेराखैमोन। स' सिरियाखानाफ्राव नुयो, होमब्लाबो बेबायदि गामिफ्राव फैनाय बेबायदि गिदिर बेबायदि जिबौ नुवाखैमोन। दा मा जिबौ नो बेखौहाय? उद। आदसा उदनो, आंबो फार्स्ट टाइम। नै सावना माबायदि होनदों नै। बा गिदिरथारानो। आচ্ছা बिसिखौल' जानाय बेलाय? फार्स्ट जागोनदां 15 फुटसो। 15 फुट जागोन ना? गोलावथार नै। नायदो सोर सोर नुवाखै नायदो नै। जुदि सोरबा नुवाखैब्ला नायदो नै नै। ओमफ्राय बिदिल' ना माना दंबाव एसे? दंबाव एसे। बिदिल' जायो बियो। बे गोदोना थुनबायथाय गोजानि हरनो एसे। ए खाने के लिए मत बोल रहा हूं, थोड़ा चलने के लिए बोल रहा हूं, थोड़ा चलाओ चलाओ। है चल रहा है। लिक जाबाय, लिक जाबाय, लिक जाबाय, लिक जाफिनबाय नै। नै नै हाब खुगायानो बेसेबां गुवार नै सिदोमोन नै, खुगा सिदोमोन नै। नै जोंबाय नां माथो माथो सेसाखैलाय। थारमाने जों जेबो खालामाखै, जास्ट जोङो एदावदोंल'। जों बेखौ बुवाखैबो मावाखैबो जेबो खालामाखै नै। माने जों नायदों आरो बिनि मेगनफ्रा माबायदि जायो जों नायदोंसो आरो ना नै। जेबो खालामाखै, बुवाखैबो। थारमाने बेखौ आराम थानो थाखाय मोनसे जायगा खालामना होदों। दा बिनि थाबायनायखौ नुवाखै। दा गामिनि मानसिफ्रा गोबां नायदों नै, जेबो खालामाखै। आराम हागौमानि एसे मोजां मोजां जायगायाव दोनहैनो नागिरदोंमोन, नाथाय मा खालामनो बुस्थु थाबाय जाहैबाय आरो ना। दा आं माने ओरैबायदि गोसो जादों, माने बिनि थाबायनाया माबायदि थाबायो आं बेखौ नुफेराखैमोन। थाबायनायखौ नायनो लुबैदोंमोन आरोखि आं। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, बे मेगनखौ नुवाखै आरो ना। नै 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 मेगना थरासा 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 थरासा। ओइ रुको जरा। दा निस्सय बेखौ बे गामियाव दोनबाय थानांगौब्ला एसे दाउ अमा बेजों लोगोसे सोरबाफोर थाबायनो मानो फैनो एसे डिस्टार्ब जानो हागौ। बेखायनो बेखौहाय माने हाग्रा बिफाननि माखासे फरेस्टफोरनो दैथायहरनो थाखाय गामिनि मानसिफ्रा लाहार फाहार खालामनाय जादों आरो ना। दा नै बुस्थुआ बिराद गिदिरथार ना, बियो गावनिजों फैफ्लाङोबा दाउ अमा माबा मोनसे बुस्थुफोरखौ नङाब्ला मानसिफोरखौबो माने जानो हागौ आरो ना। एसे गिदिर बुस्थु।